फरायबाय चेनेलाव पिन कनसेप्टआव दायो बयबो नायगासिनो दङ बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसाम आरो BTC आव नोंथांमोना एडमिशन लानो हागोन बेनो जाबाय 2 years D.EL.ED कर्सआव एग्जाम डेट एडमिट डेट आरो लोगोसे रिजाल्ट डेट गासैबो अफिसियेलि ओंखारजोबबाय दा नोंथांमोना एडमिशन लानो हासिगोन एन्ट्रेन्स एग्जाम होनानै दा बेनि गेजेराव पस्टआ LP आरो UP केटेगरिसआव दङ आरो बे पस्टआ थाबैनो आसाम स्पेशल टेटआव फैगोन आरो लोगोसे C टेटआ थाखाबाय आरो नेक्स्ट लेभेलाव BTC टेट थागोन दा मबाइलाव एप्लाइ प्रसेस नोंथांमोना खालामनो हागोन टेनसन गैया नाथाय जोङो गाइडलाइन्सखौ नायग्रोनोसै गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा जायफ्रा एप्लाइ खालामबाय लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलखौ थांनांगोन जुदि लगइन खालामाबा एबा नोङो गोदानबा नों मा खालामनांगोन जे नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन बिनि एप्लाइ जागासिनो लास्ट डेटआ बेनो जाहैबाय 10 जुन अफिसियेलि आरो डाउनलड एडमिटआ नोंथांमोना 5 जुलाइआव मोनगोन अके माने 5 तारिख जुलाइआव मोनगोन आरो बे एग्जामा नोंथांमोना 12 आव जागोन 12 जुलाइ अके 12 जुलाइआव जागोन आरो रिजाल्टआ 27 जुलाइआव नोंथांमोना मोनसिगोन जिनोखि बाव एन्ट्रेन्स एग्जामनिखौ आरो दा बेखायनो अफिसियेल नटिफिकेसन जों नायनोब्ला नैबावहाय क्लिक खालामबा नोंथांमोना मोनगोन दा बेयाव गासैबो नटिसआ दङ लिंकआ दङ डिसक्रिपसनाव डाइरेक्ट फैनानै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय खिन्थु गोबांथार गोदान स्टुडेन्टसा दासिमबो मिन्थिया जे माने बेवहाय पार्सेन्ट नांगौ जायो मिनिमाम HS पास खालामनाय HSनि पार्सेन्टखौसो नायगोन खुनु डिग्रीनिखौ नाया दे 45% जोंनि STआ थाथारनांगोन गुबुना जेनेरेला 50% नांगौ बाट जोंनि STआ 45%आवनो बियो एलिजिबल जायो अके एन एग्जाम फिसआ नोंथांमोना 600 पेमेन्टखौ नोंथांमोना खालामनांगोन अके दानिया जों एडमिशनखौ बबेयाव लानो हागोन गासैबो डिटेल्सआ ओंखारजोबबाय बेखायनो जों बेखौ नटिसखौ पिन खनसे बाव जोङो क्लिक खालामनांगौ दा नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जायफ्रानोखि फिउचाराव फोरोंगिरि जानो सानदों इन्ट्रेस्टेड दङबा गासैबो डिटेल्सखौ बाव नोंथांमोनानै डिटेल्सखौ लानो हागोन अके बेनो जाबाय 2026 निफ्राय जागायनानै 28 आव बियो कर्सआ कमप्लिट जाहैगोन अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोनगोन टेट होनानै दा बेनि गेजेराव नोंथांमोना माखासे गोबांथार गाइडलाइन्स दङ आं बेखौ बुंबाय थाला नाथाय पार्सेन्टआ बेनो खोन्थाखाबाय जोंनि STआ 45% बैसोआ 18 years मिनिमाम आरो मेक्सिमाम जोंनि STआ 36 yearsसिम माने जों मोनगोन आरो ओरैनो जेनेरेला 34 years बाट जोंनि STPआ 36 yearsसिम बे पस्टआव नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामनो हागोन अके आं बेखौ खोन्थाबाय अनलाइन एप्लाइ लिंकआ नैबेनो बेखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै नायबानो मोनगोन दा बेनि गेजेराव फिस स्ट्राक्चार नायोबा नै गभर्नमेन्ट आरो लोगोसे प्राइभेटनि बाथ्रा दङ जिनोखि स्ट्राक्चारखौ नायोबा नोंथांमोना एडमिशन फिस मोनदों टिउसन फिस मोनदों इलेक्ट्रिसिटि फिस मोनदों एग्जामिनेशन फिस मोनदों डिफरेन्ट वर्कशप दङ बेनिफ्राय गेम्स एन्ड स्पर्ट्स दङ मेगजिन दङ बेनिफ्राय अबजारभेशन अफ इम्पर्टेन्ट डेज बेफोरखौ माने लानानै गभर्नमेन्ट सेक्टराव लायोबा फिसआ खम जायो अके एन्ड बेनिफ्राय जुदि प्राइभेट लायोबा नै प्राइभेटआ ओरैबायदि बारा माने खायसे सेन्टारा प्राइभेट दङ अके बेवहाय लायोबा नोंनि एडमिशन फिसआ बारा जायो बेखौ नायबानो जाबाय नै माने गभर्नमेन्टआव मोनोबा मोजां दा बे बोरै लांगोन सिस्टेमा जायफ्रानोखि पार्सेन्टआ माने काटअफआ बुरजा बिसोरो गभर्नमेन्टआव मोननो हागौ दा जों प्राइभेटआव नायोबा टटेल नोंनि कर्सआ थांगोन कर्सआ नै 34,000 थांगोन होनना बुंदों अके गुबुन माने फिसखौ लानानै बेखिनि नोंथांमोना थांगोन आरो दा बेखौ नायदो नै पार एनाम माने बोसोरसेयाव 34,000 थांगोन अब्ला सानदो नोंथांमोना मा गोबां रोखोम माने 60,000+ थांगोन आरो अलमोस्ट 70,000 नोंथांमोना माने बे कर्सआव प्राइभेटआव थांगोन नाथाय गभर्नमेन्टआव मोनबा खम जागोन आरो एटेन्डेन्सआ नोंथांमोना 75% एभारेज थाथारनांगोन माने नोंथांमोना मा क्लासखौहाय एटेन्डेन्सआ खालामथारनांगोन आरो खनबानि जुदि एबसेन्ट जायोबा नोंथांमोना टार्मिनेटबो माने एक्सपेलबो जानो हागौ आरो एटेन्डेन्सआ जुदि खनबानि लागातार जुदि एबसेन्ट जायोबा दानिया नोंथांमोना सेन्टारखौ जेनोखि एडमिशन लानोबा नैबे जाबाय बरपेटा बावहाय गासै 7टा सेन्टार्स दङ बेखौ नायना लानाय अके देन बङाइगावआव दङ नोंथांमोना नै डाइट मोनदों बङाइगाव बेनिफ्राय नर्मेल स्कुल बङाइगावआवबो दङ क्लासआ बाव जागोन आरो काचार दङ दरं दङ जायफ्रा उदालगुरि साइडनि दङबा नोंथांमोना नै दरंआव दङ बेखिनि मोननैयाव दङ धेमाजि दङ धुबरी दङ डिब्रुगड़ दङ देन नेक्स्ट नायबा डिमा हासाव दं गवालपारा दं गलाघाट दं हाइलाकान्दि जरहाट तिनसुकिया दङ माजुलि दङ कामरुप दङ स' नैबे कामरुपआवबो नोंथांमोना लाहैनो हागोन बेवहाय सेन्टाराव दङ नाथाय बिनि गेजेराव खायसे प्राइभेट दङ दे नैबे प्राइभेटआव माने फिसआ बारा आं खोन्थानाय बायदि 34,000 पार इयार नोंथांमोना माने बेखौ होनांगोन आरो
देन बेनिफ्राय कार्बि आंलं दङ श्रीभूमि माने हाइलाकान्दि दङ क'क्राझारखौ नायदो नै BTC आवबो एडमिसन नोंथांमोना लानो हागोन अके BTC आव जुदि मोनोबा नोंथांमोना लानो हागोन जेरैहाय D.EL.ED क'क्राझार गौरां नोगोर दङ BTC क'क्राझारावबो दङ गसाइगाव B.ED कलेजावबो क्लासा जागोन आरो बे मोनथामावहाय नोंथांमोना लानो हागोन बेनिफ्राय लखिमपुर मरिगावबो दङ दा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायावनो सेलेक्ट खालामनांगोन जेरै नगाव नलबारि सराइदेव बिश्वनाथ दङ अके जेराव लानो गोसो नोंथांमोना अनलाइन खालामनायाव जाहाथे बेखौ सेलेक्ट खालामो अके दानिया जोङो इम्पर्टेन्ट आपडेटखौ नायोबा फिन खनसेबाव जेनाखि रिजाल्टनि सायाव बा काउन्सिलिं एडमिसननि सायाव दा बेवहाय बुंदों आरो जे माखासे रेंक वाइसआव जागोन होननानै बियो आं बुंनाय बायदि रेंक वाइसआव दङ थिगानो दे बेनिफ्राय इन इट्स डिस्ट्रिक्ट 30% टटेल इनटेक केपेसिटि विल बी रिजार्भ फर केन्डिडेट्स हेभिं साइन्स स्ट्रिमनि थाखाय 30% बाट आर्ट्सनि थाखाय साइन्स कमार्सनि थाखाय 70% सिटआप दङ आरो सेपारेटलि होनना बुंदों माने सेपारेट जागोन आरो साइन्स स्ट्रिम आर्ट्स कमार्सआ एक्सट्रा काट अफ थांगोन बेखौ जों मोनथिबाय बेनिफ्राय रिजार्भेसना STP SC कोटा दङ बे PWD दङ एक्सट्रा दङ माने कि नोंथांमोना जेब्ला एडमिसन लायो सिलेक्सन जायो अब्ला बेखिनि होनायखौ सार्टिफिकेटखौ नोंथांमोना श' खालामनांगोन अके बेखौ बुंदों आरो अके दा बेनिफ्राय नोंथांमोननि कुइसन पेपार स' कुइसन पेपार नायोबा नोंथांमोननि एग्जामा 100 मार्क्सनि सेक्सन 1 and 2 दङ बेनि गेजेराव 2 आवार्स टाइम मोनदों MCQ टाइम जागोन आरो कुइसना 100 मोनसेयाबा 1 मार्क्स नोंथांमोना मोननो हागोन अके नेगेटिभ मार्किंबो दङ दे बेनो जाबाय 0.25 नेगेटिभ मार्किं दङ OMR शीटआव जागोन नोंथांमोना जाहाथे नायो दानिया जोङो सिलेबासखौ नायगोन सिलेबासखौ फरायबासो नोंथांमोना बावहाय क्वालिफाइड खालामनो हागोन नङाबा दानि जुगावहाय बिराद माने गोरा जाबाय क्वालिफाइड खालामनाया पास जायो नाथाय मेरिटआव गालांगोन आरो दा बेखायनो OMR शीटआव जागोन नालाय दा बावहाय माखासे साबजेक्ट सिलेबासखौ जों मोनदों दा नेगेटिभ मार्किं दङ बेखायनो हायैखौ नोंथांमोना जेबो लिरनाङा जेरै इंलिसाव 10 मार्क्स दङ बे जाबाय सेक्सन 1 नि दे 35 मार्क्स दं बावहाय देन GK आव दङ 15 दङ देन रिजनिंआव दङ 10 मार्क्स दङ सेक्सन 1 आव 35 टटेल 100 नालाय बेनि गेजेराव साबजेक्ट वाइज कन्टेन्ट्स दङ बेखौ नायथारनांगोन बे होनायनिफ्राय माने कुइसनखौ दानगोन होननाय जादों बेखौ नायना ला बा स्क्रिनशट खालामना ला बा नटिफिकेसनखौहाय डाउनलड खालामना ला जुदि नोंथाङा फोरोंगिरि जानो सानदोंबा फिउचाराव सेक्सन 2 बावहाय मा साबजेक्ट दङ नोंथांमोना नायदो 65 मार्क्स दङ मेथ्सआव दङ 15 जेनेरेल साइन्स आरो एनभाइरनमेन्टआव दङ 15 मार्क्स दङ ससियेल साइन्सआव दङ दा नोंथांमोना मोनदों ससियेल साइन्सआव दङ 20 मार्क्स दङ लेंगुवेज बर'आव जोंहा 15 मार्क्स दङ बावहाय खन्थाइ रायथाइ बा रायथाइगिरि नाम खन्थाइगिरि नाम बा खन्थाइनि नाम बावहाय गोबांथार रोखोमनि बावहाय सल'मानि नाम बाव फैगोन बेखौ सिलेबासखौ नायना ला दा जोङो मबाइलाव खालामनोबा जों फार्स्टआव जों मा खालामनांगोन रेजिस्टारसो बेखायनो जों नैबे रेजिस्टाराव बेयाव क्लिक खालामनांगोन दे बेयाव क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना अके निउ रेजिस्टाराव क्लिक खालामबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना आच्छा नैबेवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना हौवा हिन्जाव जिनिखि सेलेक्ट खालामदो दा स्ट्री होबाय देन बेनिफ्राय नोंनि फार्स्ट नेमखौ होदो बावहाय नोंनि फार्स्ट नेम बेनिफ्राय मिडल नेम दंबा होबानो जाबाय गैयाबा दा होसै आरो लास्ट नामाव नोंनि टाइटेलखौ होबानो जाबाय अके एन्ड फादार नेम मादार नेम होदो बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय केटेगरिखौ STP आव होनांगोन आरो बार्थडेखौ सेलेक्ट खालामबा बावहाय केलेन्डार ओंखारगोन नोंथांमोना केलेन्डार मोनदों अके देन बेनिफ्राय बैसो अट'मेटिक ओंखारगोन क्वालिफिकेसनखौ नोंथांमोना HS पासखौ होनांगोन बेनिफ्राय फन नाम्बार मेल ID खौ होनानै 7 प्रसिडआव होनाय लोगो नोंनिया मा बे जाबाय रेजिस्टारा जागोन एन्ड अनलाइन एप्लाइ प्रसेस नोंथांमोना बेबायदिनो खालामबाय थानो हागोन आरो जास्ट नोंथांमोना HS पास 10 पासनि डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय फिस दानबानो जागोन आरो अके